Hai bayap song nor hanya hai lam soga ani channel ani tiprasa jati channel nor channel tabu subscribe khlaije hongkai nor channel subscribe khlaije tai share khlaije comment khlaije nor ani bising ti tam srnamo song noni tamo असुविधा तंग आब्रो नरक साली चैनल bising ti नरक को srang manai tok no bahai ke pusi bahai ke bithirnai bojaro bo bithino nor hamai sai manai haike nai toni tini ang kaisa nor no sana bagai nor ani logi tong tungdi ani tini abo tong aing sagani tong abo ke 21 days abo yang ni ke 14 days ng makya abo hai khlaino yang ote tong nor no khana yang abo abo hakina to kotor tong yang khai taisa tor bai ke yang 31 days ingkha जों तिनी सालायनाय काउजिनो बाहायके यूज खालायनाय तुंमा जराव काउजिनो ब जागा यूज खालायनाय नां बाहायके यूज खालायनाय ब बाहायके यूज खालायनाय आं नरनो फनंनाय नर नायतंनाय लगिव भिडियो जयकारै हंके बायब सं जों सकपायखा पुइला नसिनि काउजि बफंजाव जों सकपायखा जों काउजि सिगां मा खाग्रानाय काउजि नायतों नायग्रानाय और काउजि द तंग काउजि तंमा बरेसे जों काउजि खागै आ काउजिनो बाहायके यूज खालायनाय मानखा कायसे मानखा नर नखना बायब सं बुथाय दङ बुथायनो आं कायसे खाका अमा हायखे खाका बुथाय एकटा मानखा ताइ तर तंग नायनाय ताइ तर तंग अब मा नायनाय गते बथाय मालिया बथाय थाइसे न मानसिव जतो काउजि बथाय कायसे न मानसिव ओ कायसे न बाहायके यूज खलाया बांग न सानाय ओ तुंमा जराव अब हंके एंटीबायोटिक नि सामं खलायो ताइ बनि अबनो खानि गांगा थानो कुटुं जराव दै बेदालु खानि गांगा बनि बुखा थांदङयो ते बनि सरि थांदङै जे टेम्पारेचर तुंगै तंमानि अबनो कंट्रोल खलाया बन बागै नरव अमो हायखेनो यूज खलायदि ताइ नायतोंनि आनि भिडियो जयकारै हंके जों सकपायखा कारण तामानि होनबा आनि दै बताबो सार दङ दै लगे लगे इंना नांगो दै नरनो खना ठंडा अब दै लगे लगे इंना नांगो ताइ और बाल्टिं मुनाजाक अब हायख्लै बाल्टिं नाजाक और बाल्टिं आं दाबो दै रोवै रावै अबनो फंनाय नरनो नरनो गय दं खना और बाल्टिं सिगां दै नाग्राव बाल्टिं सिगां दै नाग्रानाय अमा हायख्लै बाल्टिं सिगां दै नाग्रानाय दै गोबां खाय नाग्रानाय जाहाथे उजन मथे आं रेमाना दै खलायै अमा हायख्लै गोबां खाय नरम बाल्टिं सिगां दै नाय बादि पियर दै ना नाङो फिया बायाब सं पियर एकदम पियर ना नाङा आरो आयरन खोरै बा कोनो मंसा केमिकल नांजाय अमा हाय बाल्टिं नावै नरम दै नबो नारा नाङो न याबा हायख्लायै गोबां खाय नारग दि द नायतोंनानि भिडियो जयकारै हंके जों yang दै पংसानि जों काउजि रायना लायगोन हादि बायाब सं जों काउजि रायना लायग्रानाय गेनर और नखना काउजि राजाक काउजि अमा हायख्लै रायनाय पैखा दुइटा कतर हंका बा नर चारटा खायमानो खाकसनो खांनाय खाय चारटा खायमानो गारमा बेसि काउजि तरेबा आं और खाकटाम खलायखा खाकसनो खाकटनो ते खाकसनो खांनाय खलाय राखा गेनर और नखना खाकटाम फारेंगे जों दाव बयं नावै आ बयंनो सुवै जों काउजिनो सेबनाय काउजिनो सेबै abong ko kauji butuino जों aboyong दानाय आरो काउजि सेब लायगोना हंके बायब सं जों बटल बो सुइ पाइखा नाजिनर और बटल बो सुइ पाइखा हम हायके बटल जों पांचटा सुका आरो पर बाल्टिं अबखाय दै गाहाम अबखाय काउजि जालजर दै और दैनो जों ताबो दालायनाय सिनि बटला फायदा हायके जों दालायनाय सिनि बटला अमा हायख्लाय नादि अमा हायख्लाय नादि आरो परे मनो हायके दाखा अमा हायख्लाय दादि आरो परे अबनो मेथा मथुबै तकनो रसिनाय ता अमा हायख्लाय बायब सं नरो काउजि गोनां न काउजि बै तैदा लगै काउजि बै तैदा लगै काहमा गलुदै परमे तै नंमानि बटल दादि आबन दिंकार बटल दावै tabuk tokno runani reading hata haike जों अबनो जों लाइसनाय सिनि तगो अमा हायके तगो रेसनाय बरता अबनो नांलायनाय ता
Amo hai khlai borok tui nanglainai amo tiki nangrwbai ma porengkai o tui no borok nangkhangkai boni bwsai antibiotic no samung khaio tai shori bo thanda khlaio je temperature obo control khlainai ta amo hai khlai ri khe bayasong norok naitongni ani video choyakarwi tai ani channel subscribe khlaijak khongoi channel subscribe khlaidi tai share khlaidi tai comment khlaidi aswkno bayasong jotono no hambai.